लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जे बर' ओनसोलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबाय। स' लोगोफोर दिनै भिडिअ'आव ओरैबायदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोर हाबनानै दं। नोंथांमोना खोनायोब्ला गोमोहाबगोन लोगोफोर आरो एप्पलआ ओरैबायदि मोनसे प्रडाक्ट दिहुनदों जाय माने इन्टारनेट नांलाया जाय बुस्थुखौ नोंथांमोननि साबि बेगफोर गोमानायखौबो नागिरनानै दिहुननो हायो बेबायदि प्रडाक्ट मोनसे दिहुनदों। बेनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो खोन्थागोन उनाव। आरो बेजों लोगोसे गोबां सोमोनांथाव खोथाफोर हाबनानै दं। स' भिडिअ'खौ जोबजासिम नायजोबबाय उनाव बुंना थाबैनो दिनै भिडिअ'खौ जागायनोसै। फैक्ट नाम्बार 5 नोंथांमोना इजिप्टनि पिरामिडखौ बयबो खोनाखाबाय जानांगौ आरो बे पिरामिडआ बालाहामानि गेजेराव दं नङा होमब्ला लोगोफोर। नाथाय बे पिरामिडनि सिङाव हाबोब्ला बेनि दुंथाया नर्मेलैनो थायो। बे बालाहामायाव जेरै गरम जायो बिदि जाया, बेनि सिङाव हाबोब्ला बेनि दुंथाया नर्मेलैनो थायो। थिग बेबादिनो इन्डियायाव मोनसे स्कुल गायसननाय जादों जाय बालाहामानि गेजेराव दं। राजस्थान, जोंनि इन्डियान राजस्थाननि बालाहामानि गेजेराव दं, जायाव दुंथाया 50 डिग्री सेलसियाससिम थाङो लोगोफोर। जों 35-38 डिग्रीआव माबायदि गरम मोनगासिनो, गस्लाखौनो गाननो बाबावो नङाब्ला लोगोफोर। सब बेहायनो बेनि दुंथाया अब्लाबो बे स्कुलनि सिङाव जेबो एसि एयार कन्डिसन जेबो नांलाया, दुंथाया नर्मेलैनो थायो। बेहाय माने बार आरो बिदि मइस्चरफोरा ओरैबायदि हाबनो हायो कि बे दुंथायखौ नर्मेलै लाखियो। आरो बे स्कुलनि मुङा जाबाय राजकुमारी रत्नावती गार्ल्स स्कुल आरो बेखौ फान्डिं खालामदों इउएसए नि मोनसे नन प्रफिट अर्गेनाइजेसन CITTA मुंनि अर्गेनाइजेसना। आरो बेनि मेइन आर्किटेक्टआ जाबाय डियाना किल्लक, जाय बिल्डिं अफ द इयार एवार्डखौबो मोननो हादों। माने ओरैबायदि डिजाइन खालामनाय जादों बे बिल्डिंखौ लोगोफोर। आरो महेन्द्र सिंह शेरावत मुंनि सुबुङा बे हाखौ फ्रियावनो माने होदों, डनेट खालामदों राजस्थाननि माने गर्ल्सफोरनि मोजां इडुकेसननि थाखाय। राजस्थानफोराव माने गर्ल्सनि इडुकेसनखौ एथ' जोंनाव जेरै सिख्लाफोरा दा नर्मेलै फरायसै बिदि बिसोरनाव दासिमबो नङा। बेनिखायनो बे हाखौ फ्रियावनो डनेट खालामदों बे स्कुलखौ गायसननो थाखाय। आरो बे स्कुलाव सब मोनगोन, लाइब्रेरि दं बेहाय आरो कम्पिउटारनि एक्सट्रा बिदि क्लासरुम दं, क्लास दं आरो गोबां फेसिलिटिसफोर दंबावो। बे स्कुला दा अपेन जासिगौमोन नाथाय बिदि लकडाउन कर'ना बिदि सोलिबाय थानायनि थाखाय बे अपेन जाथ'वासै। आरो बे अपेन जायोब्ला नोंथांमोना बयबो निउसआव नुनो मोनखागोन, मानोना इन्डियानि बे मोनसे वान पिस स्कुल लोगोफोर। बिदि स्कुल इन्डियायाव गैया, एक्सट्रा अर्डिनारि स्कुल बे। फैक्ट नाम्बार 4 इंलेन्डनि लाभलि केसल हटेल, जाय माने गोबां गिदिर हटेल, गोबां क्रिकेटारफोरखौ बेहाय दोनो, गिदिर गिदिर क्रिकेटारफोरखौ क्रिकेट गेलेनो थाङोब्ला इंलेन्डआव। बे हटेला नाथाय नर्मेल नङा लोगोफोर। बे हटेलाव गोबां क्रिकेटारफोरा बिदिनो गोबां बिदि मोदाय भुत बिदि सिगिजानाय जाथायफोर जानानै थांबाय। बेनिनो मोननै जाथाय आं नोंथांमोननो खिन्थानो। शेन वाटसन, अस्ट्रेलियानि, नोंथांमोना खायसे सिनायै जानांगौ जाय क्रिकेट नायो। स' बिथाङा बे रुमाव उन्दुबाय दंमोन आरो बेयावनो गावजों सोरबा रुमाव उन्दुफानाय बे फिल जादोंमोन। बेनिफ्राय गिनानै बे खारलाङो आरो खारनानै ब्रेटलिजों उन्दुफैयो बेनि रुमाव। बेनि उनाव सौरभ गांगुली, जायखौ नोंथांमोना बयबो सिनाय जानांगौ, इन्डियानि फर्मार केप्टेन। स' बिथाङाबो बे हटेलाव दंमोन। बेनिफ्राय बिथाङा उन्दुबाय थानाय समावनो बिथांनि बाथरुमनि बे टेपआ अन अफ जाबाय थादोंमोननो। बेनिफ्राय बे गिनानै डाइरेक्ट रुमनिफ्राय ओंखारना गुबुन टिममेट्सफोरनि दराव नक खालामहैनानै बिसोरजों थायो बे गिनानै। फैक्ट नाम्बार 3 नर्थ सेन्टिनेल आइसलेन्डआ बे अफ बेंगलाव दं, आन्दामान निकबारनि जास्ट एसे गोजानाव एक्सट्रायै मोनसे आइसलेन्ड, जोबोद फिसा। आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोना खोनाबायना खोनायाखैबा मोजाङै खोनासं। बेहाय थानाय सुबुंफोरा दासिमबो सिभिलाइज जायाखै, माने जोंबायदि बिदि गस्ला गाननाय माने बिदि सिभिलाइजआनो जायाखै। गोदो गोदाय जेरै थायोमोन अन्थाइ मुगायाव सुबुंफोरा, ड्रेस माने जेबो गाना मोना आरो मैहुर खालामनानै जायोमोन। स' बिसोर बिदिनो दं। बे जायगानिफ्राय बिसोर ना ओंखारबोयो ना सोरखौबा थांनो होयो बे जायगायाव। आरो बे जायगाखौ इन्डिया गभर्नमेन्टआ फुरा बेन खालामनानै होनाय जाखाबाय। आरो मानो बेन खालामदों बेनिबो जाहोन दं। 2004 मायथाइयाव जेब्ला मोनसे सुनामि फैदोंमोन जोबोद गिदिर, अब्ला बिसोरखौ हेल्प खालामनो मोनसे हेलिकप्टार थांदोंमोन। अब्ला बिसोर बे हेलिकप्टारखौ नुनानै बिसोर बिदि बोरलाजों थिरसो गावहरो। माने बिसोर गिदोंसो जानो हागौ। बिसोर बेफोरखौ माने जोंनि दुनियाजों बिसोरहा लिंकआनो गैया, जेबो डेभेलप जायाखै। गोदो गोदायनि दुनियायावनो दं बिसोर दाबो। आरो 2005 मायथाइयाव सानै जेब्ला ना हमग्राया बिसोरनि आइसलेन्डआव सहैफ्लाङो, अब्ला बे ना हमग्राफोरा बिसोरजों बुथारजादोंमोन। स' लोगोफोर दासिमबो जोंनि इन्डियायावनो बेबायदि जायगा दं, आन्दामान निकबारनि जोबोद खाथियावनो लोगोफोर। आन्दामान निकबारावथ' सुबुंफोरा दावबायनो थांखायोना, बेनि जास्ट खाथियावनो मोनसे एक्सट्रा आइसलेन्ड दं, नर्थ सेन्टिनेल मुंनि आइसलेन्ड। बेहायनो बिसोर थायो। फैक्ट नाम्बार 2 स' नोंथांमोना बे सावगारिखौ नाय, बे जाहैबाय क्रिस चार्च, जाय गुवाहाटीनि पानबाजाराव दं। बे सिगां 1852 मायथाइयाव बिदिमोन, दा बे बिदि जाबाय। आरो नैबे GS रडमोन गोदोनि,
आरो नै दानिया जिरसटखौ नायदो आरो नैबे गोदोनि पान बाजारमोन आरो दानि पान बाजारखौ नायदो स' लोगोफोर बेसेबां सोलायबोखो नङा होमब्ला दासिम 1852 मायथाइनिफ्राय फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिथिगौना आइफोनाव ओरैबायदि मोनसे प्रडाक्ट दिहुनदों जायनि मुङा जाहैबाय इयारटेग बे ओरैबायदि मोनसे प्रडाक्ट दा नोंथांमोना जोङो मोनसे मबाइलखौ नागिरनो थाङोब्ला बे मबाइला सुइच अफ जायोब्लाथ' बेखौ जों ट्रेक खालामनो हाला मबाइला अन थाथारनांगोन अब्लासो बेखौ ट्रेक खालामजागोन नङा होमब्ला लोगोफोर नाथाय बे ओरैबायदि मोनसे प्रडाक्ट जायनि हेल्पजों नोंथांमोना मबाइला अफ जानायनि उनावबो बेखौ नागिरनो हागोन आरो बेहाय जेबो इन्टारनेट नांलाया लोगोफोर इन्टारनेटनि हेल्प नांलाया ओरैनो नागिरनानै मोनगोन आरो बेखौ बिदि मबाइलफोरखौ ट्रेक खालामनो थाखायल' नङा बेहाय नोंथांमोना बेगफोराव बेखौ लागायोबा बेगखौबो ट्रेक खालामजागोन बाइकआव लागायोबा बाइकखौबो ट्रेक खालामजागोन बेबायदि प्रडाक्ट बे लोगोफोर बे मोनसे की हल्डार टाइप नै बेबायदि सावगारियाव नुनाय बायदि स' बेखौ नोंथांमोना बेगफोराव जेनेबा लागायनानै दोनबाय बेयाव न'आवनो नोंथांमोना बेगफोरखौ मायावबा दोनफ्लांनानै बावबाय अब्ला बेनि जोहै नोंथांमोना बेखौ जेनेबा बे माजों कानेक्टेड मबाइल लेपटप अब्ला बेहाय नोंथांमोना बिदि प्ले साउन्ड अपसन मोनखागोन बेहाय प्ले साउन्ड अपसनखौ होबानो बे रिं जागोन बे गाबगोन अब्ला नोंथांमोना नागिरना मोनबाय आरो आइफन इउजार्सनि थाखाय बे जोबोद साबसिन लोगोफोर आइफन इउजार्सनियाव बे बिदि मोनसे इन्टारफेस फैखायो आरो बेहाय नोंथांमोनखौ बे ओरैबायदि एक्जेक्ट लकेसनाव लानानै थांगोन 2 मिनिट सिगांथिं थां 1 मिटार राइटथिं थां ओमफ्राय 500 मिटार लेफ्टथिं थां होननानै बे एक्जेक्ट लकेसनखौ दिन्थिनानै होगोन लोगोफोर आइफन इउजार्सनि थाखायल' बे नाथाय आरो बेनि बेटारि लाइफआव 1 इयार लोगोफोर माने 1 इयारसिम बे सोलिबायानो थाखागोन बेनि उनाव बेटारिखौ सोलायनांगौ बेनि उनाव आरोबाव बे वाटारप्रुफबो लोगोफोर जेनेबा दै सिङाव मायबाफोर बुस्थुआ नोंना दै सिङाव हाबनानै दंबाबो बे दै सिङावबो खामानि होगोन दै सिङावबो बेखौ नागिरनानै दिहुननायाव बेखौ खामानि होगोन लोगोफोर नाथाय बे जास्ट स्टार्टिंसो नालाय बिदि प्रडाक्ट जोङो सानोसोमोन बिदि प्रडाक्ट दिहुननांगौ जाय जों होमबासो जोंनि बुस्थुफोरा गोमानाय नङा होनना जेनेबा टिभिनि रिमटखौनो बहाबा दोनफ्लांबाय नोंथांमोना नागिरना मोनला अब्ला बेनि जोहै थाबैनो नागिरनो हासिगोन दा नों मबाइलफोरखौ बहाबा दोनफ्लांबा कल खालामबानो रिं जाबा मोनो नङाब्ला लोगोफोर नाथाय टिभिनि रिमटफोरखौथ' जों बिदि मोना जेबो बे माबायदि बेजों कानेक्ट जागोन नङा होमब्ला स' बेबायदि मोनसे बे प्रडाक्ट नाथाय बे एथ'बो बिदि मोजाङै डेभेलप जाथाराखै होननानै आं सानो मानोना जेनेबा लोगोफोर जों गंसे बाइकआव बे डिभाइसखौ लगायनानै दोननाय जाबाय ओमफ्राय बाइकआव जेनेबा सिखाव जाफ्लांबाय अब्ला बे सिखावा बे इयारटेगखौ बख'नानै माहायबा गारना गालांबाय अब्ला बे इयारटेगनि लकेसनखौसो जों नागिरनानै मोनगोन बे बाइकखौथ' जों नागिरनानै मोनला नङा होमब्ला लोगोफोर स' बे माने एथ' बिदि डेभेलप जाथ'वाखै आरो इमान थाबैनो जानो हाखाया बे जास्ट स्टार्टिंसोखा लोगोफोर नाथाय नोंथांमोना आं जा बुंदोंमोन न'आव दोननाय बुस्थुफोरखौ जेनेबा बावफ्लाङोब्ला बेनि थाखाय बे साबसिन बेफोरखौ नोंथांमोना नागिरनो हागोन जोबोद थाबैनो जेनेबा मायबा फाइलखौनो नोंथांमोना फाइलावनो लगायनानै होनबाय फाइलखौनो नोंथांमोना बहाबा दोनना बावफ्लांबाय अब्ला बेखौ नागिरनानै मोननो हागोन नङा होमब्ला लोगोफोर आरो गिबियाव बिदिनो जाखायो जेनेबा जोंनियाव गेजेराव जेब्ला टेलिफन फैग्रोदोंमोन अब्ला बे लेन्डलाइनसोमोन तारजों जेरावबो लाबथिंजाया तारजों लिंक गोनां दा मबाइलफोरा बेसेबां डेभेलप जाबोखो नोंथांमोना नायदो स' बिदि प्रडाक्ट बिदि नेट गैयालासिनो जेबो गैयालासिनो नागिरनो हानाय बे गिबि प्रडाक्टसो बेफोरखौ साननोसोमोन नाथाय जेब्ला बेखौ बानायनानै दिहुनबाय स' बे डेभेलप जायै उनाव ओरैबायदिबो जालांगोन जेखौ माने सिखाव खावनाय बुस्थुखौबो जों नागिरना दिहुननो हागोन बेनि हेल्पै बेखौ आं सानो लोगोफोर स' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो आरो नोंथांमोना हायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला भिडिअ'खौ हायोबा शेयार खालामदो बेखिनियानो फिन लोगो मोनगोन गोदान मोनसे भिडिअ'आव लोगोफोर जय बर' हारिनि